सोरबा माने खामानि मावनानै जानो बानाय आलसिया माने गान्जा सोबग्रा ड्राग्स जाग्रा जौ लोंग्रा बिसोरसो खावगोन गान्जा खावा मद खावा इथ' ही हब आरो बिहारी सुद मारानि इथ' ही हब गिबियावनो खुलुमबाय साफ्रोमबो दिनैनि मोनसे गोदान भिडिअ आं सायखं नोंथांमोना नागिरदों सायखं ब्लग ओमफ्राय आंजों लोगोसे दङ आदै काटिनाथ नोंथांमोनाथ' बिथांनि मेथाइखौ इउटुबफ्राव फेसबुकफ्राव खोनाबायानो थाखादों ओमफ्राय ओरैबायदि मोजां मोजां मेथाइ खनो ओमफ्राय आदैया माने दाखालि एसे माने रौता स्टेसनाव होनदों नामा आदै रौता स्टेसनाव माने आदैया बुहुत माने बायदिसिना खावजादोंनो आधार कार्ड भटार आइडि खावजाबाय ओमफ्राय आदैनिफ्रायसो मोनथिनानै लानो र' दे आदै बुंलाय मा मा खावजाखो दे बिदिनो बुं आंनाथ' आधार कार्ड भटार आइडिल' नङा बेग मोनसे आराम गोसोम माने खावजादों बे सोर खावगोन होनबा गाहायाव पार्किं थाग्रा मानसियानो खावगोन हारसाफ्रा सोरथो लानो नङाबालाय स्टेसननि मानसिफ्राथ' लायाना बिराद मुरख मुरख मानसि दङ दे रौता स्टेसनाव आं बेखौनो बुंदों आरो मानो बिदि खावनानै मा मोनखो आधार कार्ड सुर करे पेলাই কি পাইছে এন্টৰ অসমীয়া মানুহ হওক বিহাৰী মানুহ হওক ৰৌতা ষ্টেচনত এনেকা কৰিব নালাগে নহয় মানুহবিলাকে খুখুৰজাৰবিলাকে এনেকা কৰিব নালাগে आदै काटिनाथआ माने फंनैसो माबा बुंबावनो लाखिनो होदों आंखौ गारिखौ दे बुंलाय आदै खायबा अखमिया हक बिहारी हक आदिबासी हक माने खाम खरे बोले आलसिया खरे पेলাই माने मदाफि माल खावा माल खाई पेলাই सुट करिबा थाके स्टेशनत ओइथ' खबाफारे মই बर' हक आदिबासी हक सोरबा माने खामानि मावनानै जानो बानाय आलसिया माने गान्जा सोबग्रा ड्राग्स जाग्रा जौ लोंग्रा बिसोरसो खावगोन गान्जा खावा मद खावा इथ' ही हब आरो बिहारी सुद मारानि इथ' ही हब थेंक इउ आरो थम थम आवलाफ्राबो अबावबा जायगायाव लांनो नागिरा नैबेयावनोथ' मालाय पेसेन्जार नेयो खोमा ओंखायनो लांनो नागिरा बेबो एसे भुल दङ फैसा लायबाबो लाङाखैनो आदै नोंथ' 100 थाखा होनो नागिरलायदोंमोन ना ससेयावनो होमबाबो लाङाखै दा आरो माथो खालामनो दा उपाय गैया होमबाबो आं नोंखौ दोनहैनोसै दे आदै दै सौ मिथिला दा सोर खावदों सोर लादों खिन्थु जुदि सोरबाफोर खावमारदोंब्ला बेगखौ माने आदैनो होफिनब्लानो जाबाय आरो ना आदैखौ जुदि लोगो मोनोब्ला आदैया दायो बर्तमान दिकियाजुलि एरियायाव दङ ओमफ्राय दा माने आदैया बेवहायबो माने बिराद टम गाखोनो नागिरदोंमोन हा टमखौ ओमफ्राय टम ड्राइभारफ्रानो माने आदैखौ दायो थिखोआखै लाबोआखै 100 थाखा होनो नागिरलायदोंमोन आदैया होमबाबो थिखोआखै माने बयहाबो सम गैया बैयाव थांनांगौ बैयाव फैनांगौ ओमफ्राय आं उपाय गैयिनि न' खाथिनि माने सासे आनैया गावनि स्कुटिखौनो हरबाय बेनिफ्राय आङो दायो माने स्कुटिजों आदैखौ ओरैजाय दाउला सेमटार होननाय जायगायावहाय माने दोनहैनोसै आदैया बे दाउला सेमटार होननाय जायगायाव थांगोननो ओमफ्राय आदैया दायो दंफैयो माने जोंनि दिकियाजुलि नैबे एरियायावहाय आदैनि मेथाइफोरखौथ' नोंथांमोना खोनाबायानो थाखादों फेसबुक इउटुब बुंनो सानदों मा बेगखौ आं मोनफिनोबा 100 थाखा होगोन सोरबा जुदि लांदोंबा आं माने बिसिनायावनो जिरायगासिनोमोनलै बारान्दायावनो बे स्टेसन टिकेट दानग्रा खाथिनि दरखं खाथियाव मोनानि सोरांनायनि 4टा बाजियाव नै दाख्लै शुक्रबाराव बे नाम्बारखौ बुंगोन दे नाम्बारखौ बुंला आदै 8133933425 बेनो आंनि नैबेनो माने आदै नैबे काटिनाथनि नाम्बारा नोंथांमोना माने नैबे नाम्बारावहाय कल खालामनो हागोन जुदि सोरबाफोर जुदि मोनदोंब्ला सिखावखौ हमनानै मोनदोंब्ला आदैया माने मोनफिनजानो लुगैदों बेगफोरखौ ओमफ्राय आदैया माने फैसा होबावगोनसो 500 200 300 जि नांगौ माने सा खरसा बेगखौ माने मोनबा मोजां जागोन होनना बुंबाय थादों आरोना भटार कार्ड बायदिसिना माने आदैनि मुवा बेसाद दं बेयावहाय ओमफ्राय नोंथांमोना जुदि मोनमारदोंब्ला आदैनो हरफिनदो आदैया दा दिकियाजुलि एरियायाव दङ ओमफ्राय दा आदैखौ आङो ओरै दाउला सेमटाराव दोननो थांगासिनो दं आरो दायो माने दाउला सेमटार मोनफैबाय थ' ओमफ्राय आङो नैबे आदै काटिनाथखौ दाउला सेमटाराव दोननानै थांसै आरोना आदै थादो दै उनावहाय लोगो मोनबावबा माथो गोनां थांसै दे आं दै नों दाउला सेमटार मोनबाय नोङो दा ससे थांनानै अबाव जिरायो आराम जिरायदो दै आदै ओइ एसे सिगाङाव दं आदैया माने गोबां बायदिसिना बुस्थु खावजादोंनो नैबे रौतायावहाय सोरबाफोर मोनदोंब्ला होफिनबानो जाबाय दै ओमफ्राय आदैयाथ' नाम्बारखौबो बुंना होखाबाय नैबे कन्टेक्टआवहायनो नोंथांमोना कल खालामनो हागोन ओमफ्राय आदैनो बे माने बेग गोमादों आधार कार्ड पान कार्ड बिदिनो गोमानाय बुस्थुफोरखौ सोरबाफोर मोनदोंब्ला आदैनो कन्टेक्ट खालामनानै हरफिनब्लानो जाबाय अननानै प्लिज रिकुवेस्ट खालामदों आंनि चेनेलनि गेजेरजों बिदिब्ला एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि